गिबि गिबियावनो आङो दिनै साननानै नाय फैबाय थानाय दिनाव 2024 आव खारन आं गमामायैनो गोबाव समनिफ्राय बुंगासिनो बे खोथाया फलिबोगासिनो दङ जे मानो होनना बुङोबा जेरैबायदि प्रब्लेम जागासिनो दं दा BPF पार्टियाबो बुंनो थाङोबा UPPL आबो बिसोरनि थाखाय आं बारे बारे बुंनो केन्डिडेट फिटेस्ट केन्डिडेट बिदि गैया बे थार बयबो बेखौ पजिटिभ खोथा होनदों बे मानो होननानै बुङोब्ला खोनानो मोननाय बायदिब्ला आरोखि ना आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां मानसिफ्रा बुंगासिनो दं बे खेत्रआव जिहेतु UPPL निफ्राय जिहेतु प्रमद बर' बिथांखौनो आवगायनो थिनगासिनो दं हेमन्त बिश्व शर्माया आरो दा प्रमद बर' बिथाङा BTC निफ्राय सिटखौ एंगारनानै थांनो गोसो गैया आरो लोगोसे जिहेतु दा बुंनो थाङोबा दा राजु नङा होमबा राजु ब्रह्मदेव बिथाङा जिहेतु प्रेसिडेन्ट हिसाबै जिहेतु बिथाङाबो गेलेनो थाखाय मोगा मोगि बेबो पाब्लिकनि गेजेराव फिल्ड स्टाडि खालामगासिनो दङ निस्सय दा बे ओरैबायदि बिसिनाबो जल्पना कल्पना आरो लोगोसे फिटेस्ट केन्डिडेटबो गैया ओंखारदों आं बेखौ बारे बारे आरो लोगोसे BPF नि खेत्रआव बिदिनो बुंगासिनो दं खारन मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहाबो बिदिनो जादों प्रमिला रानी बायद'आबो बिथाङा जिहेतु गाव स्पष्ट खोथा जिहेतु सेस्था खालामदोंमोन जे बिथांखौ जे हाग्रामानिफ्राय टिकेट होनानै देरहासार जागोन होननानै खिन्थु बिथाङा गावनि नोरजिया देहा सोलेरखौ लानायलाय आरो बिथाङा बेखौ गाव सारेन्डार लानाय बायदि जाखाबाय आरो जोबोद दुखु गोनां बाथ्राया नैबे जोबोद मिनिथाव दा BPF नि साननो थाङोब्लाबो खारन पृथ्वीराज टेप मेच ना मा बुङो आरोखि बेखौ दाख्लै एनाउन्स खालामनायाव लोगोसे आरो BPF आ बेयाव आरो जल्पना कल्पना बांसिन जाबावदों बेखौ जोबोद मिनिथावना जिहेतु पाब्लिकआ सापर्ट गैया आरोखि जिहेतु आं बारे बारे बुंबाय थादों आं रावखौबो गाज्रि बुंनो थाङा खारन फिटेस्ट केन्डिडेट नुनो मोनाखै गमामायैनो थार आरो फैबाय थानाय दिनाव बा दानाव जोंनि पाब्लिक रिलेसन पार्टिनिफ्राय क'क्राझारनि खेत्रआव बे देरहासार जानाया बे आंनि नेतृत्वआव स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै आंनि दैदेननायाव देरहानाया बे खाथां जाबाय खुनु आरो बेयाव फासयनांगौ दावखोनांगौ खोथा गैला गमामायैनो बे थार बाथ्रा खारन आंनि चेलेन्जआ जाहैबाय खारन बे जोबोद जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा जे हेमन्त बिश्व शर्मानि मोनसे प्लानिंआव खिन्थु फेलार जागासिनो दं जे सानैबो हाग्रामायानो बुङानो प्रमदआनो बुङा मानो खारन प्रमद बर' बिथांखौ बिराद धाक्का मारिगासिनो दं धाक्का मारिगासिनो खारन प्रमद बर'खौ सेन्ट्रेलाव फाथायहरनो हानाय लोगो लोगोनो ना खारन मानो होननानै बुङोब्ला बिश्वजित दैमारिखौ बेयाव BTC नि सिटनि थाखाय माथा मारिगासिनो दं बिथाङा बेखौ खारन मोननै पार्टिया ग्लब मन' जाबाय जेरै गोलेरजों मन' जानाय बायदि दा बेफोरखौ आं स्पष्ट माखासे खेत्रआव नुनो मोनदों जिहेतु ओंखायनो जोंनि पाब्लिक आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ मोनसेल' खावलायहरनाय सानो खारन जोंनि नैबे रिजनाल पार्टि जिहेतु बेयो गावनि 6 सिडुलाव गोबां जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेखौ बारे बारे बुंगासिनो नोंथांमोननि बे पार्टिखौ लानानै गाहामैनो जोङो फैबाय थानाय दानाव जे निस्सय नोंथांनि बे पार्टियाव जों भट होगोन खारन जोंबो लुबैयो जे 6 सिडुल एरियायाव जोङो रिजनाल पार्टियानो थाथों गमामायैनो बे खोथाखौ बुंदों आरोखि दा आं बुंनो सानदों हेमन्त बिश्व शर्माजों बिट खालामनो हानाय चेलेन्ज खालामनो हानाय बेबायदि फिटेस्ट केन्डिडेटबो BTC आव नुवाखै आरो स्टेटआवबो गैया हेमन्त बिश्व शर्मा के साथ कोई अगर डिबेट कर सकते हैं हम उसको आज तक दिखाई नहीं देते कोई माइकल पैदा भी नहीं हुआ सिर्फ मैं सोचता हूँ सिर्फ हमारी पार्टी के नेतृत्व में उसके साथ बीट कर सकता है बस साथियों हम यही कहना चाहता हूँ 200 के करीब समाप्त करना चाहती हूँ जय हिंद जिंदाबाद।